क'क्राझार जिल्ला सिंनि सेरफांगुरिनि हादरारि राजा लामायाव ब्रयलार लाबोग्रा गंसे बलेर' पिकआप भेना हरखाब अर खामो। थांनाय हराव 27 नं हादरारि राजा लामानि सेरफांगुरिनि जयपुर ट्राम लाइनआव जायो बे गिख्रंथाव अर खामनाय जाब्रबथाया। हरनि समाव जोबोर गोख्रैथिजों खारनाय ब्रयलार लाबोग्रा बलेर' पिकआप भेनाव हरखाबै ब्लाव ब्लाव अरा जोंखाङो। अर खामनाय बलेर' पिकआप भेन गारिनि नम्बरा AS19C 6539। ब्रयलार रोगाग्रा बलेर' पिकआप भेना बङाइगावनिफ्राय सोनाब बेंगल फारसे जोबोर गोख्रैथिजों थांबाय थादोंमोन होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं अर खामनाय जाथायजों बलेर' पिकआप भेननि ड्राइभार आरो हेन्डिमेना खुनुरुखुमै रैखा मोनो होनना मिथिहोदों। उनाव जायगानि रायजोफोरनि मददजों पुलिस आरो फायार ब्रिगेडनि हानजाया गारिनि अरखौ खोमोरनो हायोब्लाबो गारिया खामनानै सिलिंखार जायो। জ্বলা নাই ওয়ারিং লাগিছে ইঞ্জিন প্রথমে না এটা মানে ভয় লাগিছে না চলা আছে না হ্যাঁ চলা আছে না ভাল কৰিছিলে নেকি আজি তাকৰা ৰখাব Bang, bariakan berarti tangkap. Bariakan berarti jangan singa lo kan. Ini nak ye lo ini. Cabai na. Video na lo ini. Oh.
Jauh, jauh, jauh.